घटनाया जाहैबाय मा थांनाय डिसेम्बरनिनो नैबे डिसेम्बर दाननिनो 12 तारिख बिस्थिबारै आंनिनो फंबाय जायो निजोम बसुमतारी बिनि बिसि जुनालि स्वर्गियारी बे न'निफ्राय गावहानि न'आव बिमा बिफानि न'आव बे ओंखाम गोरलै जानायनि मुङै थांदोंमोन जाहैबाय बेनिफ्राय रबिबार ना औ रबिबारै न'निफ्राय ओंखारबोदोंनो बे न'आव फैनो होननानै खिन्थु दासिमबो बे जा उन्दैफोरा माज्राबारि न'सिम मोनफैनाय जायाखै आरो दा बहा थांदों बबावबा गोमादों ना सोरजोंबा खारलांखो बे न'आव माने फैफिनाखै आरो ओमफ्राय घटनाया जाहैबाय मा दुखु गोनाङा 3 बोसोरनि हिनजावसा सासे दङ बिजिता बसुमतारी ना बे हिनजावसा बे गथ'साखौ लाफानानै जिहेतु बबाव दङ बेखौ माने दासिमबो माने बिनि सायाव बांसिन बिबै बिबौमोना एसे दुखु खालामबाय थादों जितु गोरलै गथ' दासो माने एसे मोजाङै रायलायस्रानोनो हाबावाखै दा बेखौ लानानै बहा दङ माने न'खरा खावलायनाय बायदिबा जायखिजाया उन्दैसाखौ बा गथ'खौ लानानै थाबै न'आव फैफिननांगौ दिनैसिम खौरां मोनाखै नामा नोंथांमोना दासिम बर्तमान खौरां मोनाखै खिन्थु वाट्सएपआव आङो नाम्बारखौ लानानै नायदोंमोन बियो मैया मोनाबिलिनि 7:47:40 बे वाट्सएपखौ खुलिना नायदोंमोन आरो रायजो राजा बुंनो सानो बे नोंथांमोननि खौरां बिजोंनि गेजेरजोंनो जेरावखि जायखिजाया जिहेतु बेहाय नोंथांमोननि मिडियानि दारैनो बेहाय मबाइल नाम्बार आरो बिनि जा उन्दैफोरनि फट' बा गथ'नि फट' होनाय जागोन बेहाय सोरबाफोर जुदि नुयोब्ला मिडियानि जुगैनो जोहैनो फोरमायनांगौ नैबे नाम्बाराव जोंनो खोन्थाहर जे मानसिया आमुगाव दङ थामुगाव दङ जों जायखिजाया न'निफ्राय थांनानै लायना फैफिनगोन आरो बिमा बिफानियाव थांदोंमोन आलासि जानो ओंखाम गोरलै जानो होननानै बेनिफ्राय फैनाय समाव फैदोंमोन बिमा बिफानियाव हरनै थानानै ओमफ्राय बिब'नि न'आव हरसे थानानै गारि गाखोफैदोयो माबायाव दावथारा सकआव बेनिफ्राय ना अबावबासो थांसनखो ना अबावसो मासनखो बारा मिथिया बियो अबेयावबा थांसनखो ना माखो मिथिला आरो न'आव फैफिनाखै नों जेरावखि थाया मानो आंनि फिसाखौ नोङो हयथ' आंनि न'आव नङाबा नोंनि न'आव लानानै फैफिन नों आंजों रायजो जानो गोसो गैयाबाबो रायजो जानो गोसो दंबाबो बियो रायलायनायनि सामोल जागोन जिहेथु नोङो बेलेग हौवाजों रायजो जानो गोसो दंबाबो जानो हागोन नाथाय आं मोनसेल' रिकुवेस्ट बानायो आंनि फिसाखौ आंनो नांफिनथारगो